हुआ आङो मिथाया लुदै बेगरना ना सिफा जाग्रा आङो मिथिया कमेन्ट होबाय बियाव आं हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना दिनैनि भिडिअआ माने एसे आलादा जागोन नोंथांमोना माने भिडिअखौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायना एसे बुजिबाय जानांगौ भिडिअखौ जोबजासे नायलां आरोना बिदिब्ला जोबजासे नायब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरो भाइराल माने मानो होनना बुङोब्ला बिग भाइराल होनना बुङो बेखौ खनजिथा फिसाइखौ माने थग्रोन बेखौ माने सासे आइजोआ माने मा होनना बुंहरदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जोबजासे नायबा बुजिगोन आरोना भिडिअखौ बिदिबा नायलांबानो जाबाय नायलांबाय थादो। हेल' एभ्रिवान आंनाव मोनसे कमेन्ट फैबाय बर'आव सासे बर' हिन्जाव ना हौवा आङो मिथाया लुदै बेगरना ना सिफा जाग्रा आङो मिथिया कमेन्ट होबाय बियाव आंनि बियावसो नोजोर जाबाय बिनि नोङो हिन्जाव बा नोंनि मा आबुआ फिसा नामा मोनसे खाम खालाव आमुल दुध ना आमुल दुध नोङो बिखौ लोंनानै गेदेर खालाम आरो नोङो हौवा बा लुदै जाग्रा साला नोंनि हिन्जावखौ नोङो आमुल दुध लोंनो हो बेसेबा बड़ा जागोन एकदम जोगोनाथ बायदि जागोन मिथिबाय दुसरीनि हिन्जावनि बिबायदि बुस्थुखौ नोजोर होनाङा बरना नोंनि जो मा होनो बेखौ लुदै बेगर होना इसे निखाल मोनसे खोथा आरोना लोगोफोर थग्रोमा आङो दिनै वाट्सएपआव मा हरदों लोगोफोर मा होनो गावनि हिन्जावआ खारबाय जाहैदों मा आंखौ फिसाय गैयैखाय माने आंखौ भाइराल जानायखाय आंखौ मिनिदों आरोना थग्रोमा माने आंखौ बरायनानै लानो सानदों आरोना लोगोफोर नायदो बिनि भिडिअखौ माबायदि हरदों बे आंनि वाट्सएपआव लोगोफोर बैथालि बिराद जानाय बायदि मोनदों नामा नोंथां नोंनाबो हौवाया आंनि भिडिअखौ नायो नामा बैथालि बाजारि हाथाय हाराव बान्दर मोखां सैमायाबो फल' खालामा स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जानांगौ भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना